Udaलguri Mega Festival. Wow, jeung klub ma klub kan dah. Lipstikannya. Shop Suali Bilagor. Wow, Bibara. Bibara juga mas nih. Itna Bibara. Udaलguri Mega Festival. Hablain share na ya, mama dong nah hilain sih. Nai deh, mama dong. So yo books to kan, mama mo na iba. Popcorn. नहीं पनीर देना पनीर दही पालक भी Wow. खानी है जब फ्राइडे को 150 fix. Kumain hair na ya, HP na. टीचर मीटिंग है 150 direct. 100. 100 mun gane buka. 100. Dang Bibara baganau थानाय मोनलायनो आरोना बेयाव हाबबाथाय बिबार बागानाव थानाय मोनखायो एक्सट्रा जायगाया वाव बिबारा दुगा माथो ने Itna Bibara वाव बिबार बागानाव थानाय मोनलायनो माथो बुगा बुरा naibon ro maha dong bayar apa denang haba zakangba nih baina hotargोन लां हिनजावनो बायना हरगोमोन आं हाबा जानाय मोनबा हाबा जानाय नङा ना दा वाव जों क्लाब मा क्लाब गोन दा लिपस्टिकानो सब Suali Bilagor Just बेरायबाय आरोना इयाव जास्ट बेरायबाय ओरैनो नायदोंल'सो लायाखै लानो गोसो जाबाबो पसन्द जानाय बुस्थु गैया आरोना ओंखायनो लायासै ओरैनो बेरायना हाबबाय তোরে মন পাগরে মন বুকু পরি আছেন So guys, बिनिफ्रायबो ओंखारबोबाय जेबो लायासै so बेरायबायल' आरोना so दा थांसै न'आव so thank you guys